sonapwr नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय sonapwr आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव sonapwr दे ओमफ्राय दिनैबो आं देखायलांनो नाजानोसै दिनै सानसे मा भिडिअ देखायनो हायो ओमफ्राय आंहा दिनै दाउ जानो नागिरदों sonapwr दाउ नै दाउ सिथारबाय नै दाउ सिथारदों सिथारखानायसो बोराया गावथारबाय ओमफ्राय बे दाउआ एसे बोरैबा जाहांदों आदार जाया बेखायनो सिथारबाय जानोसै मादैया माखा जाथारनोसैलाय गुफुर दाउआ खिन्थु आंनाव जोराहाय दा एसेबो मानिया खोमा आंनाव दाउ गुफुरा जाफेरखाय आं दाउ गुफुरखौनो गिदिर देरजासिम दोननो मोना दाबो देरबाय बे सेरसे जागोन जा गिलिरखा नोंगोना नङामोनथाय एसे दलद थानायखौनो लागाय जानो लुगैखानाय नालाय लागायबाय आयु नै बेरे फुंजानि दुब्लिथिं ओंखारबोनाया जा मान्दे मोजां ओंखारनानै दंहाय खानांसिगोन खानसैहाय जा मोजां खानो दखानाव लांनानै फानहैगारगोनहां बाराखौबा ना फिफा दखान दरखं मोखाङाव आराम खानानै फानबा मा जागोन नै जि मोजां हाग्रा सायाव फैगोन नै बेरे फुंजां बेखौनो खाफैलायगोन नै आंहा जा मोजांखा बिदि फिसासो जानो मोजां जायो लोगोफोर नुदोंना मादैया मा मोनो बिराद दङ गोरलै ओंखारबाय आयौ ओरैलै नैलै मा बुस्थु बेलाय आयै नै माराम जाजोबनाय नोंस्रा ओमफ्राय आंखौ बेखौ दोनफैदों होनदोलाय गावनिखौ हांसो बिदै sonapwr हांसो बिदै आयौ नागिरबावनो 1 2 3 4 5 नागिरबावनो अबेबा दंबावोदां जि हांसो थाफैलै बाहाय बिसिम दैनांगौ बोरो मैला नांजोबलायबाय नै दोनै दैयाखै मालाबासो दैदों सुनानै लांसै खाफाल दंबा ना गोरानाबो बिदै दैयो sonapwr नुदों मादैया लोखि गोनांसो जेरावखि थाङा जेरावखि थाङा दैबा sonapwr जा गिदिरखा ओमफ्राय बिदैयाबो sonapwr नै गोदानथार बाला मोनबावबाय sonapwr मोनबावबाय बाव उदैयाव दैबा 10ता जाबाय 10ता sonapwr नै मुथानै मोनबाय खाबानो मेरला आरो खायासो नै आंना उदैयाबो गिन्द्रि जाबाय दावदै मन'नानै मादैया मा फैदों sonapwr हाबाब जि गिदिरलै बिदैयाबो थैगोनसो आयु जोंबो थांसनथारा ओमफ्राय गोदानजोबसो गासिबो गोदान बिराद बुरजा हांसो दंना बे हांसोफ्रानो फैयै दैफैयो खोमा आयु लाखिलै सयथि दिनै मारै मान्दे खाफ्लांलायखो लाखि मादैयालाय सनानि दावदै मोनबोबाय दावदैयाबो फिसाबा मोनसे खोथा जा गिदिरखा दावदैयाबो बिराद गिदिर दावदैया sonapwr केमेरायावसो फिसा नुदों नैहाय लोगोफोर मान्देया जि मोजां फ्रेस खागोदान जि गोथाव गोदै जासिगोन बे आंहासो खानानै मोनजायो लोगोफोर नोंसोरथ' बायनानैसो जायो नङासे गिदिरैनो दोनदोहाय रथ' दरसे दरनै जालाबायनोसै एसेनो नैहाय लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबायानो
दाउजों आलु ओमफ्राय दाउदैखौबो होफाबाय आङो बरिया टेस्टि जाखाबाय टेस्ट खालामखाबाय आङो एसे जौहोनांखांसै मादैया बिदि ग्रेभि संनानै जानोसै हेल' सोनाफोर नै मादैया मावखांबाय दांखांबाय संबाय खावबाय दुगैबाय ओमफ्राय नै जानायनि फारिलायाव सफैलायबाय ओमफ्राय नै दाउ ललिपप लाबाय दाउदै लाबाय ओमफ्राय मान्दे भाजा सफैलायबाय गोथाव गोथाव जाग्रोजोबनांगौ ओंख्रिखौ ग्रेभिल' संदों सनाफोर मादैया ओंख्रिखौ ग्रेभिल' संदों आलुखौबो दाउ बेदर बादि लदब लदब हालायलायदों टेस्टि ओंख्रिया ग्रेभि ना थाबथानो नागिरो मादैया दाउदैखौ जानो गोसो गैयामोन होमब्लाबो खननानै लाबोबायना ओंखायनो जाफाबाय मोननानै जाबा एसे इन्टारेस्टसिन मोनो नालाय हांसो बिदै बिराद गोथाव मोनखायो दे हांसो बिदैया दुबु दुबु बै माबाया मा होनो गोमोआ बांसिन थायो हांसो बिदैनियाव बरिया गोथाव जाखादोंलै दाउलानि खर' बगेरेक' आमाइनि न' सनाफोर दिनैहाय मादैया थाइसेबो फैसा गारनाङाखै दाउआबो न'नि हांसोआबो मोननाय मैगङाबो खानाय टटेलि बिना फैसा सनाफोर आं सब समाय दाउ खर'खौ जाथारो दे मानसिफ्रा दाउ खर'खौ मुगैयो जाया खिन्थु आंनो नांगौ दाउ खर' मिथिखागौना दाउनि खर' जाबा माहाजोन जायो होननानै मादैया जाबोगासिनो लासै लासै माहाजोन मादैया गारि गंसेआनो गैया साखा खब्रै गंसेखौनो बायनो हाया माहाजोन जायोना लोगोबा BMW 80 बोसोरनि दङ गंसे बेल' बोराय बुरै जाया बेखौनो साखोलायबाय थायो सनाफोर आंबो सानाखैमोन दाउ सिथारखांनानै बोराय बुरै फुङावनो सिथारदों दाउखौ दाउ सिथारखांनानै बोराय बुरै जोङो हाथाय मानजिनानै बेरायहैदोंमोन आरो मान्देखौ नुबाय मान्देखौ नुनाय लोगो लोगो आंथ' बिथिं थाङैया गोबावसैना मान्देया जि मोजां मोजां रज'नाय नुनानै खाबाय खानाया दाउदै मोनबाय खम लाखि
दैयाबो जि गोथावहाय सनाफोर न'आव फिसिबा दाउखौ बिदिनो रद' रद' मोनजायो सैमा जाखोन्दा दाउखा सिला जाखोन्दाखौसो जों मोनजायो बिराद सैमा लांफैयो जि मोजां मोजां दाउखौनो माब्रै माबा गोमाजोब्बाय मानसिफोर थायाना न'आव जाय हाग्रायाव थाखुमानानै गयो जों बेखौसो मोनजायो गासिबो सैमा लांजोबो नङाबा आंनाव फाराम बायदि दाउ जागौ ओरैबायदि दाउ जागौ न'आवनो थाला रावबो मालाय गोसोबायदि सैमाफ्रा फैनानै लांबाय दाउखा सिलाफ्रा साबनानै लांबाय गोरलै गोरलैबा अरजाया जाथों बिसोरो मोनलाङिखौसो जों जायो जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर लोगोफोर बाय बाय